Hello guys, good evening. Hi guys. खुलुमनाय थाबाय बयनिसिमबो जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ वाव खेबसेनो 20 लाइक लोगो लोगोनो थैंक यू सो मच नोंथांमोननि अननायखौ नुनानै आं खेबसेनो 20 लाइक्स नुबाय आरो गोसो गोजोननाय मोनदों लोगोफोर आं दा नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों जापानिस एन्सेफेलाइटिस बे मोनसे बिराद गेदेर बेमार बे मोनसे भाइरास बियो थाम्फैजों गोसारो जों बिनिखायनो बिनिफ्राय जों हुसियार जानांगोन जों हराव जेब्ला उन्दुयो अब्ला जोङो माबाजों मुस्रि सोंनानै उन्दुनांगोन जोङो वाव थैंक यू सो मच 21 लाइक 23 आव भिउ जादों 23 लाइक थैंक यू सो मच थैंक यू अजनेस नार्जारी हाय सो गाइस दा आं बेखौनो बुंनो सानदों नोंथांमोनहा जेब्ला उन्दुयो अब्ला मुस्रि सोंनानै उन्दु दा दैबानानि थाखायनो सिगाङावनो दंखायोमोन अलरेडि बाट दैबाना जानायजों लोगोसे बारानिफ्राय बारासिन माने थाम्फैनि जाय गिदिर गिदिर थाम्फै जाय डेंगु थाम्फै बायदिसिना जायफोर जोंखौ अरोब्ला बेमार गोसारहोयो बैबायदि थाम्फैया सिखारसिनबाय ओंखारसिनबाय लेथ्रा बिजानुजों ओंखारनानै बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ हुसियार होनो सानो प्लिज नोंथांमोना जेब्ला उन्दुयो बेयाव होमबा थाम्फैजों अरजानाङा आसामाव गासै 330 माने 300खौनो बुंसै आं 300निबो बारा गोबां सुबुं अनजिमाया इनफेक्ट जाबाय आरो लोगोसे 45 नामानि मानसिफोर थैबाय बे जापानिस एन्सेफेलाइटिसनि थाखायनो मिथिबायना गोबां सुबुंफ्रा बेजों थैनो गोनां जाबाय दायो स' नोंथांमोना बिनि सोमोन्दै मोनथिया जानांगौ बिनि थाखायनो आं नोंथांमोननो हुसियार होनो सानदों एवारनेस होनो सानदों नोंथांमोना बेखौ जाहाथे गोसोआव खोनासंनानै माने गोसो गोरबोजों खोनासंनानै नोंथांमोना जाहाथे बिनिफ्राय बासिनानै था बयखौबो आं रिक्वेस्ट खालामो बे नोंथांमोननि थाखायनो आंथ' उन्दुखायोआनो स' नोंथांमोननि थाखायनो बियो स' नोंथांमोना हरावहाय थाम्फैनि बेफोरखौ सारनानै बा बे कारेन्ट दङब्ला इलेक्ट्रिसिटि दङब्ला थाम्फैनि बे मा होनोमोनलाय बेखौ जोङो मोनसे लाइट थाम्फैनि दंना आंनाव दङ बे बुस्थुआ रदै आं देखायनो नोंथांमोननो नैबेखौ होनदां नैबेखौ लगायनानै उन्दुनो हागोन एक्चुअली बेखौ आं मिथियोमोन अल आउट बेखौ होनो अल आउट दै आंबो बेखौ होनानै उन्दुयो स' नोंथांमोनाबो बेखौ होनो हागोन आरो बिनि गेजेराव मुस्रि सोंनानै थाबाय जाबानो जाबाय 24 आवार्स नोंथांमोना बेखौ लगायनानै लायोबा थाम्फैफ्रा बारा फैनो हाया गोसारनो हाया स' बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ बुङो कि नोंथांमोना बेनिफ्राय रैखाथि मोननो लुबैदोंब्ला अके जापानिस एन्सेफेलाइटिस जायोब्लाबो बेयावहाय नोंथांमोननो थाखाय ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय एभेलेबल बे वैक्सीन दङ बाट बेसेबांसिम मानो जों थांनो बेसेबांसिम जों मानो थांनो जों बेसेबांसिम थांनो नाङा दा जोंनि आसामाव गोबां इनफेक्ट जादों जापानिस एन्सेफेलाइटिसजों एक्वेट जापानिस एन्सेफेलाइटिस स' बेखौनो JSE आरो लोगोसे JE मिथिबायना JE माने जापानिस एन्सेफेलाइटिस आरो बेखौनो बुङो बेखौ फाहामनायनि जाय वैक्सीन बेखौनो होनो जापानिस एन्सेफेलाइटिस वैक्सीन बे जापानिस स' बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो बे भाइरासनिफ्राय जुदि नोंथांमोना गोजानाव थानोब्ला थाम्फैनिफ्राय अरजानायखौ माने थाम्फैजों अरजानो नाङा थाम्फैया जाहाथे नोंथांखौ उन्दुबाय थानाय समाव फैनानै अरना थांनाय बा बहाबा गाज्रि जायगा बेफोर थाम्फैया मानिफ्राय सिखारो गोबां लेथ्रा जेरावहाय बिराद लेथ्रा फबनानै दं माबा गेसाव गोफोन दङ बिनिफ्रायसो बे थाम्फैया सिखारो दा बे समावहाय जापानिस एन्सेफेलाइटिसआ मानो फैखो जों बेखौ साननांगोन बेनि जाबाय बे जापानिस एन्सेफेलाइटिसआ मानि थाखाय सिखारखो बे समाव दैबाना जादों अके दैबाना जाबाय दैबानानिफ्राय गोबां लेथ्रा बिजानु बायदिसिना फैबाय ओमफ्राय जोंनि आसामाव गोबां दैबाना जाबाय थायो बे समावहाय स' बे समावनो बे जापानिस एन्सेफेलाइटिसआ ओंखारबायानो थायो बे समाव थाम्फै अरनाय डेंगु अरनाय बायदिसिना अरनाय बे बायदिसिना गिथावना भाइरास सोमजिनाय मानाय बे समावहाय जोंनि आसामाव जाखायो आरो COVID-19 बा कर'ना भाइरासआथ' बे समावसो बाट बे जाथाय आं जापानिस एन्सेफेलाइटिसखौ बुंदोंना स' बे जाथाया जाफ्लेबाय थानाय जाथाय स' बिनिखायनो नोंथांमोना जाहाथे बिनिफ्राय रैखाथि थाबानो जाबाय गावखौनो हुसियार दोनबानो जाबाय थेंक इउ सो माच जै बर' हारिनि जै खुलुमनाय थाबाय